जायदुमारि बिनि अमा थुनथुलुखौ मोजां नुमारदोंलै। मा एसे लोगोमार अमायाबो गावबो मा गोमोनथारलै अमायाबो। स्टेटास होना दोननि र' बिसोरखौ। होना दोनबाय। जायदुमा एसे देरबाय मानसिया, नाथाय खानायासो दाबो रज'नो रोङाखै माथो। जानो हागौ बिनि असे बिमा बिफाफोरनिया खानाया खम खोना खर', बेनिखायनो बिनियाबो रज'थ'वाखै। उनावलाय खानाया रज'गोन रज'नाया, थेवब्लाबो दाबो माथो बोसोरब्रै ना बोसोरबा जाबायनो खानाया रज'नांगौमोन माथो। हेलौ। फैबायना फैयाखै न'आव नोंलाय? मोनफैबाय। दासो मोनफैदों नामा? औ दासो मोनफैदों आङो। ओमफ्राय नोङो अबावबा थांदोंमोन नामा? माथो स्टेटासआव गथ' सासे अमा मासे होना दोनदों। औ हाथाय खालामनो थांनायावनो मैथास्रि आनैखौ लोगो मोनबायना, बै लाइमोननि बिमानैया। लाइमोननि बिमानै मैथास्रि सोरमोनथाय बावबायलै आं। नों सिनाय हाया दे, थेवब्लाबो लाइमोन बिमानै मैथास्रि होननानै खिन्थादोंमोन आरो खेबसे, नों बावबाय खोमा। आंलाय सफैबायना सफैयाखैसो सानबाय दङ। गाव गैया, अनलाइनबो गैया, फनबो हराखै, आंबो हरनाय जायासै। ए हरनांगौ। आंबो आरो उन्दुनो ओंखारबायना, दसे उन्दुबाय। माथो खालामदों दालाय? दङ र' सना, नोंखौनो गोसोखांगासिनो। माला हाबा जानो नागिरदों, माला फैनो नागिरदों आंजों? थांगोन र' थांगोन, 6 मास नेथारदो। ओइ नोंनियाबा खालाय बिदिनो बेसेबा नेहोबाय आंखौ। र'लै 6 मासखौनो नेनो हाया नामा? आरो दा इसेबां दैज्लां बोथोराव हाबा जायो नामा सोरबा? आरो मोस्रोमनिया हामग्रोथों र'। आं हाबा जाना थांबा आरो मोस्रोमखौ सोर नायगोन? ओजोंथ' बिखुनजोआबो नायनाय नङा खोना। बेयावनो लाबोना दोनफैनो सानदों आं, मास मोनसेबा मोननैसो। औलै नोंहाबो प्रब्लेमानो जोबा। जोबगोन र'। नोंखौ नायनो लुबैसोदोंलै रियेलाव, फैदो जोंहानाव आलासि जानो। थांगोन र' थांगोन मालाबा, दा थांथ'वा। फै दे। जागोन दे थांगोन। दे होमबा दा लाखिथ'नोसै नामा? मानोलै? खामानि दङ आंहा, दुन्द्रामोननोबो आदार होआखै। दे दायो फ्रि जाबाथाय हरबानो जाबाय। औ दे। जामारसिगोन र' एबार हाबा जामारथारसिगोन, मोस्रोमा हामग्रोथोंसै, बेनि उनाव हाबा जामारनोसै आं। नङाबाथाय मानसिफोरा सोंबाय थायोलै नुबानोखि, नोंनि हाबाया माला? नोंनि हाबाखौ जानो लुबैथारबायलै होननानै। आंखौ बुरि सानबायलै, माने आजिखालि उन्दै उन्दैयावनो हाबा जायोना, मोस्रोमाबो हाबा जाबाय। दाथ' आंनिया 22 बोसोरानो जायाखै, थेवब्लाबो आंखौ मानसिफोरा बुरि सानो खोना। बेनिखायनो माला हाबा जागोन होनना सोंबाय थायो नुबानोखि। जागोन र' एबार मागोफोराव मोनजामारसिगोन आंनि हाबा नोंसोरो। बेसेथ' सोंजाबाय थानो, आंबो लाजिलायलाङो। थांसै र' दुन्द्रानो आदार हैनो। मोसौ गलाबखौबो मादैया लांनायखायसो, नङाबा आंनो नायनांगौमोन। बे लाइमोन आब'आ फिबा फिनानै गावगाया गालांबाय मोसौखौ। मालाय जोंसि बाजैयासो ना बेदर गोथाव गोथाव जाबाय थायोलै। सानफ्रोमबो जाबाय थायोआनो दे, ना बेदर गैयाबाबो दाउदैखौ जाखाथारो। मालायबा गेबगां आदाया फैसा हरबाय थायो खोना, बेनिखायनो नायै बेदरै सानफ्रोमबो जाबाय थानो हायो। दा जोंहा आरो फैसायानो गैया जादों। गेबगां आदाया हरगोनबाबो बे जोंसि बाजैनि थाखायनो हरनो हाया बेबो। दै जोंसि बाजैनि बेदर जानायखौ नुनानै आंहासो खुदै र' गलायदोंहाय बाला। बेसेबा जानो लुबैथारदों आं। फैसा थानायबा जोंहाबो दिनै बिमा फिसा जागौमोन। मबाइलफोरखौनो नायलाबायनोसैलै, जानाय लोंनायखौनो नायनि र' आरो लुगैबावथों आं। वाट्सएपखौबो दिनै खुलिना नायाखैलै, स्टेटास नायनि र'। अमायालाय माथो जोंहानि टुनटुलु बायसिथार। बिबारि आब'आ स्टेटासआव होनाया, सोर थाख्लिख्लि गथ' बियो? सोर थाख्लिख्लि गथ'जों अमाया दंफायो? बे माथो टुनटुलुसो खोना। मोजाङै नायबावनि र'। टुनटुलुआनो बियो, टुनटुलुआनो। आं टुनटुलुखौ मानो सिनाय हाया जानो? ओइ जोंसि बाजै ओजों फैलाय। टुनटुलु, नोंखौ इमान गोबावनि उनाव दिनैसो नुबाय आं। टुनटुलु, नोङो मोजाङैनो दङ ना? आयै जोंसि बाजै ओजों फैलाय। मायो मा जादों? आयै नै नाय मबाइलाव, एकदम टुनटुलुआनो टुनटुलुथार। मायो टुनटुलु? औ आयै, एकदम टुनटुलुआनो टुनटुलु। बे जोंहानि टुनटुलुआनो, आं सिनाय हागौ। बे टुनटुलुआलाय दाबो थैनो रोङाखै नामा इयो? जोंसि बाजै दिनै नाय आयै नायनाय मबाइलाव। आयु माथो जोंहानि टुनटुलुआनो टुनटुलुमार। आयु नंमारगौबो खोना, माथो एकदमबारे सेमथार। औ आयै एखेथार न' टुनटुलुजों ना जोंसि बाजै? आं टुनटुलु बायसि नुवाखै माथो। मा है नोंनाबो मेगना मा बेलेग ना मायोलै? बे टुनटुलु नङा माथो होनबा।
बिहामजो आंबो तुलतुल बायदिथार नुदों नोंसोरबो बे अमा बोरमा सैमा मोसौफोरखौलाय सेम नुखायो माने एखे एखे थाखायो तुलतुलु नङाबासो मोनदोंलै आङो आंनिबा तुलतुल मार बियो आरो सोर थाख्लिख्लि गथ' ओमफ्राय माबा स्टेटासखौबो बिबारि आब'आसो होदों अबाव मोनदोंबा र' आं फन खालामनानै सोंहरनि बे तुलतुलालाय बैजा मोनै मारदों देनाय बिबारिनावनो सोंनाय बिबारिया स्टेटासआव होदोंबालाय बियो मोनथिगोन दे आयै बिबारि आब'आ मोनथिगोनथ' बिसो होदों स्टेटासआव ना सोरबाफोरनिफ्राय मोननासो होदोंबा र' फन खालामबा सोंबा मोनथिगोन हेलौ गायदे आगै माथो दिनैसो खबर लाथारदोंलै औलै आब' नोंसोरबो आरो खबर लायाना माबा बिबारि आब' नोंदि स्टेटासआव होदों थाख्लिख्लि गथ'जों मासे अमाबो दंफायो सोरानि अमाया ओमफ्राय गथ'आलाय सोरो नोंसानि आलासि जायो नामा आब' आलासि माने आलासियानो दे माने बे गथ'खौ ना लाइमोन आब'नि बिमानैया फिसिनो लाबोदों आरो ना असे बिमानै माने लाइमोन आब'नि बिमायनि हिनजावा फिसिनो लाबोदों बे गथ'खौ नोंलाय माथो सिनाय हागौ नोंसा रांखावरि आनैनि हौवा गदाया जांगिलाया बिनि गिबि हिनजावा बे गथ'खौ फिसिनो लाबोदों ओमफ्राय अमाया सोरानि अमाया बिसानिनो माने आब' अमाखौ आं जोंहानि तुलतुलु बायसिथार नुदोंलै बिनिखायनो सोंदों आङो तुलतुलु बायसि इसे तुलतुलु बायसियानो आंबो फट' नुदोंमोन ना इसे नङा आब' तुलतुलु बायसिथार आं बे अमाखौ नायहोगौमोनलै आब' मानो माने आब' आंनिबा बे अमाया आंनि तुलतुलुआनो आं मोनथिगौ आं सिनाय हाथारो आब' जानोबो हानाय दे माबा ओरैनोबाबो अमाया बिसानि नंखायामोननो अबेनिफ्रायबा गना फैनायसोमोननो गायदे आगै माने बे अमानिया बिगोमायानो ओंखारासैनो गोमागोन होननानै खाथाबना दोनदोंमोननो बिसानि मैथास्रि आनैया माने सोरबाफोर नागिरनो फैबाथाय हरगोन सानदोंमोननो ओमफ्राय बिगोमायानो ओंखारासैनो माथो होमबा जोंहानिनो तुलतुलुखा बियो जोंहानिनो आब'लै आं नोंजों थांफागोन दे प्लिज ना आब' नों आंजों थांफानो ना जागोन दे गायदे आगै थांफागोन दे ओमफ्राय लाइमोन आब' लानि बिमाय लानि न'आथ' खिलामा फारायावसो नङा होमबा आब' खिलामा फारायावनो होनबा आब' आङो गाबोन थांगासिनो नोंसानियाव दे फैबानो जाबाय दे गायदे आगै थांफागोन दे ओरैनोबाबो माथो नोङो जोंहानाव फैथाराखै गाबोननो फै आजिखालि आं हारसिंसो नालाय बोरैबा मोनो लाइमोन आब'आबो थांबाय मालाय बिमानि लानावसो नोंसोरनाबो हाबा जाबाय आं हारसिं आजिखालि मालाय थिल्लावबो देरबाय आंजों थाफानायानो थांला दे होमबा आब' गाबोन आं थांगासिनो दे फुङावनो फै फुं माने आङो 5टा 6टाफोरावनो थांगोन मानो होनबा आङो तुलतुलुखौ ओरैबायदि माने नायनो लुबैना दंखायोना आब' बेसेबा दुखुथ' दाबो गोसोखांबाय थायो आङो फिसायाबो बेसेरा देरबाय दे गुन्दैनि रोसि लोङै गाइखेरबो दौनो ओरै फैसा गैयामोन गाइखेरजों मिक्स खालामनानै गुन्दैनि रोसिखौनो दौवोमोन दे होमबा आब' आं गाबोन थांगोन ना गस्ला सुहैनो र' गस्ला सुनाय गैया दे गायदे आगै नंमारगौबो जानो हागौ दे गायदेलानिबो जानो हागौ आरो गायदेलानि न'आथ' बेसेबा गोजान जायोलै बिसोरनि न'निफ्राय एसेबां दाउखिफारानिफ्राय खिलामा फारासिम बोरै मोनहैनो माथो बुंबावनो आरो मोनहैनोबो हानाय दे आइ जाय दं आङो थास' आथिं खानो थांनि र' थाङो आयै तुलतुलुनि आदार दंबावोना गैयालै आदारा एसेल'सैलै आइ बेखौनोथ' सिन्था गासिनो दं आङो बेनोथ'हाय आइ बाखिफोरखौनो लाबोनांसिगोन आरो हरगोन ना हराथाय नोंनियाव जुदि फैसा गैयाबा आंनियाव 100 दङ दे मैया आंनो आब'आ होलांदोंमोन आलासि आब'आ आलासि आब'आ 100 होलांनाय नोंनो आंनो मेथाइ जालांनो होदों माबा बे 100जों आंनोबो मेथाइ लाबो ओमफ्राय तुलतुलुनोबो गुन्दै बायना लाबोदो नों आयै जागोन दे आइ जागोन लाबोगोन आं थांलाय थां होनबालाय फैसाखौ आङो दुयाराव दोनदों दे टेबोलनि दुयाराव दे जागोन दे आइ तुलतुलु आंनि लोगो आं नोंखौ रानना थानो होआ नोंनि अनगा आंहा रावबोआनो लोगो गैया आइया सकाव थांबा मैगं थाइगं नागिरनो थांबा बन नागिरनो थांबा आं हारसिंसो जायो नों गैयाबाथाय बेनिखायनो नोंनो आंनि लोगोआवसो मा बुजि मोनग्रा जाबाय दे आं नोंनो खुरना होनि
नोङो खुला होबाय